बयबो जोंनि खाथि खालानि गार्जेनफोरनो सोंना नायनो हायो जोंनि फरायसालिया सरासनस्रायै जोङो बांद्राय बुङाब्लाबो फरायसालिखौ जोङो थारमाने ओरैबायदि बुंनो हायो गंसे प्राइभेट स्कुलनि गथ'फोरजों जोंनि फरायसालिनि गथ'फ्रा माने एखे आरो समान मानो होनना बुङोब्ला जोङो इउनिफर्मनिफ्राय बा बायदिसिना बिथिंनिफ्राय जोंनि सोलोंथाइनिफ्राय जोङो थारमाने माने गंसे प्राइभेट स्कुलजों जोङो थारमाने फेर फाथिनो जों थांबाय थायो आरोखि दा ओंखायनो जोङो सानो आरोखि जोंनि खाथि खालायाव सोरबाफोर जुदि बेबायदिनो बबेयावबा प्राइभेट स्कुलाव थांनानै बा हयथ' सोरबा गार्जेनफ्रा दुरबलनि थाखाय आदां गादां जुदि सोरबा गथ'फ्रा जुदि जानानै दोङोब्ला जोंनि फरायसालियाव लाबोनो हायो आरो मानो होनना बुङोब्ला सिगां बोसोरफ्राव बेबायदिनो गोबां गामिनिफ्राय बेबायदिनो माने बेलेगाव गुबुनाव थांनानै प्राइभेट स्कुलाव फरायनानैब्लाबो बिथांमोना माने मोजां फरायनो हायाखै गार्जेनफ्राबो इमान एटा माबा गैया रां रुफानि खाबु गैया जायनि जाहोनाव टिउसन माबा माबि होनो हाया बिथांमोना जोंनियाव लाबोनानै साक्सेस जालांदों माने जों बेखौ थोंजोङै बुंनो हायो आरोखि जोंनियाव फैनायनि उनाव साक्सेस जालांदों आरोखि दा बेनिखायनो जों सानो आरो खाथि खालायाव जुदि सोरबा बेबायदि गथ'फोर दङब्ला जोंनियाव लाबोनाया मोजां जागोन आरो जों हानायाव लासै जोङो जोबोद माने सेस्था खालामो आरोखि क'क्राझार गुदि फरायसालियाव दिनैहाय 75थि बोसोरसारि जोङो प्लेटिनियाम जुबलि खुंनो थांगासिनो दङ दा बे खुंथायनि जोंहा गोबां थांखि दङ बे थांखिखौ लानानैसो जोङो बे प्लेटिनियाम जुबलिखौ खुंनो थांगासिनो जेरैहाय दिनै बर' मिडियाम गंसे बे क'क्राझार गुदि फरायसालिया बर' मिडियाम स्कुल हिसाबै जोङो गोबां जायगायाव जों नुनो मोनदों जे बर' मिडियाम स्कुलफ्रा जोंनियाव माने गोबां माने सात्र सात्रि बा गोबां फरायसुला फरायसुलिनि माने खमिलांनो हमदों बेखायनो जोङो मोनसे मोजां थांखि लानानै जोङो बे फरायसालिया जाहाथे जौगालांहोनो हायो बेनि थाखायनो जोङो जों प्लेटिनियाम जुबलिखौ खुंदों बे जुबलिया जाबाय दिनै 75 बोसोर जाबाय गतिके आं जोनोम गैयैयावनो बे फरायसालिया गायसनजानाय 1952 मायथाइयावनो गायसनजानाय जोङो जोनोमानो गैयामोन बे समावनो बिथांमोना जे दा दिनैहाय रुंसारि जालांबाय बिथांमोना माने गोथौ साननानै जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव बिथांमोना जाहाथे जौगाहोनो हायो बेबायदि गोथों थांखि लानानै बिथांमोना बे फरायसालिखौ गायसनदोंमोन आरो दिनैहाय बे फरायसालिनिफ्राय गोबां गथ'फ्रानो माने गोजौ थाखोआव थांनानै गावनि जिउ राहाखौ खांनो हादों गोबाङानो साख्रि बाख्रि लानो हादों आं बुंनो नागिरदों बेनो जे जोङो जाहाथे खाथि खालायाव बे दिनैहाय जों जि प्लेटिनियाम जुबलि खुंदों बेनि फारसे बयबो नोजोर गोलैगोन आरो बेनि फारसे बे जोंनि फरायसालिया दाबो गोबां माने जोंहा आंखालाव गोलैनानै दं दाबो जोंहा बेयाव माने सोलोंथाइ खथा बहुद आंखाल जानानै दं बाउन्डारि वालनि आंखाल जाना दं फोरोंगिरिनि आंखाल जाना दं बेफोरबायदियाव जाहाथे जोङो गोजौ लेभेलनि मानसिफ्रा बा माने बे सोलोंथाइ बिफाननि माने जिखिनियानोखि माने बिथांमोना बिबानाव दङ बिथांमोननि जाहाथे नोजोराव गोलैयो आं बेखौनो बिथांमोननो बुंनो नागिरदों जाहाथे बिथांमोना जोंनि बे फरायसालिखौ एसे नायगोन मानोना बे फरायसालियाव दाबो गोबां जौसेसो जोंहा फरायसुला फरायसुलि दङ बेनिखायनो जोङो बिथांमोननि जि माने बिभागीय कर्तृपक्ष होननानै बुङो बिथांमोनखौ जोङो नारसिननाय थाबाय जाहाथे बिथांमोना जोंनि बे फरायसालिखौ मोजांनिख्रुइ मोजांसिन बा साबसिननिख्रुइ साबसिन खालामनो थाखाय बिथांमोना राहा लायो 30 आरो 31 तारिख जानुवारि बे क'क्राझार गुदि फरायसालियाव जों प्लेटिनाम जुबलि बेखौ खुंनो आखायाव लादों जे जों बेखौ खुंनो आखायाव लानायानो बेनो जे जोंनि नोजोराव जोंनि बे ओनसोलाव ओरैबादि नुनो मोनदों गुबुन गुबुन गुदि फरायसालिफ्रा फरायसाफोरनि अभाबाव गोमालांनो हमदों नाथाय जों बाव ओरैबादि माने खस्थ' खालायदों बा बोसोनखौ होदों जे खाथि खालानि गथ'फ्रा जाहाथे जोंनि बाव बै क'क्राझार गुदि फरायसालियाव जाहाथे फैयो आरो जोथोनगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै फोरोंगिरिफ्रा खस्थ' खालामनानै फोरोंगासिनो दङ दा जों सानदों जोंनि बे ओनसोलाव दिनै मोजां फरायसालि होनना बुंनो थाङोबा क'क्राझार गुदि फरायसालियानो बेयाव फोरोंगिरिफ्रा थिगैनो फोरोंबाय थानायखौ जों नुनो मोनो थिग बेबायदिनो बिनि माने आखल आखु एबा बेनि आदब खायदाखौ जाहाथे खाथि खालानि
जि गुदि फरायसालि दं बिनि फोरोंगिरिफ्रा जाहाथे बेफोरबायदि जायगानिफ्राय माने खायदाखौ सोलोङो फोरोंनायखौ सोलोंलांगोन ओरैबायदिसो जों सानो दा बेनो जों बे ओनसोलाव गिबि गायसनजानाय माने गुदि फरायसालि होनना बुंबा बेनो दा गोदोनि मानसिफ्रा जोंनि जि आबै आबौ दंमोन आदै आमाइमोना बेबायदि गोसोखांनानै जोंनि बे ओनसोलाव बेखौ जि फसंनानै होलांबाय बेनि खारनै जाहाथे बे आबै आबौ बा आदै आमाइनि जिउआ जाहाथे आफा इसोरनि खाथियाव अराय सम गोजोन सान्थियाव थानो मोनगोन बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै बेखिनि दिनै प्लेटिनाम जुबिलि फालिनो थांदों खैराझार गुदि फरायसालियाव बिनि ओंथिया नैबेसो जोङो बिनि नैबेनि थ्रुयै जों नैखौनो फोरमायनो थांदों जे नैबे ओनसोलाव जे गंसे खैराझार गुदि फरायसालि दोङो बेखौ जोङो रायजोफोरनि सिगाङाव बा रायजोफोरनियाव जोङो बेखौ गोसार होनाय जाहाथे नैबे जोंनि फरायसालिफोरा दा जेरैबायदि गथ' गथाय गैयैनि थाखाय थैनो थांगासिनो दोङो बा तालामारि जानो थांगासिनो दोङो बे बिथिङाव जोङो एसे माने गुरुत्त' होदों जाहाथे जोंनि नैबे फरायसालिनि बाथ्राखौ गुबुन गुबुन मानसिफ्रा बा गोजान गोजानावलागै बा जोंनि खाथि खाला थानाय बे सुबुंफोरा जाहाथे नैबे खैराझार गुदि फरायसालिनि बाथ्राखौ मिथियो बे मिथिनो थाखायनो जों दिनै नैबे जि प्लेटिनाम जुबिलि बे जुबिलिखौ जों फाथिनो थांदों आरो आं बेखौबो सानदों दा जिहेथु जोंनि नैबे ओनसोलाव खाथि खाथि थानाय जि फरायसालिनि अबस्था बे फरायसालिफोरनि अबस्थानिख्रुइ जोंनि फरायसालिनि अबस्थाया जथेस्थ' मोजां बेखायनो आं सानदों जाहाथे नैबे प्लेटिनाम जुबिलिखौ फाथिनाय लोगो लोगोनो जाहाथे मानसिफोर खाथि खाथिनि मानसिफोरा जाहाथे गम मोनो जे नैबे फरायसालिनि अबस्थानि बाथ्राखौ जोंनि प्लेटिनाम जुबिलि खुंनायनि जि उद्देस्यआ बेनो जोङो दिनै नैबे खैराझार गुदि फरायसालियाव 75थि गायसनथाइ सान सिलभार प्लेटिनाम जुबिलि खुंगासिनो दङ बे खुंनायाव जोङो गोबां मेहेरगोनां हाबाफारि लानाय जादों दिनै गिबि सान बे गिबि सान बायदियै जोङो फुङावनो एबा फुंबिलियाव जोङो साखोन सिखोन हाबाफारि लानाय जादों बेवहाय जोङो साखोन सिखोनखौ खामजेनगिरि महरै मानगोनां मुस्रिमा बुलु बर' CWC सोद्रोमा BPFनि आइजो गांखंनि जोङो बिथांखौ लाबोनाय जादों आरो लोगोसे बिनि उनाव जोङो रुंसारिफोरनो बिबार बावनाय जादों बे रुंसारिफोरनो बिबार बावनाय आयदायाव जोङो बावजेनगिरि महरै प्रदीप नार्जारि बिथांखौ लिंदोंमोन बिथाङा दिनै गुबुन मोनसे प्रग्रामाव थांदों बे थांनायनि जाहोनाव जोङो बिथांखौ माने मोननो हायाखैब्लाबो जोङो जोंनि बानजाय आफादनिनो बोसोनगिरि बिथांखौ जोङो बावजेनगिरि महरै बावजेननो होनाय जाबाय बेबायदिनो आरोबाव जोङो बाथौ आर'ज लादों बे बाथौ आर'जआ जोंनिया दा बावैसो नै जोबहांबाय बेवहाय जोङो खैराझार गामिनि आर'ज हान्जाखौ लाबोनाय जादों बेनि उनाव जोङो रुंसारि समेन्द्र नार्जारि गोसोखां गाहाय सायनासालि बेखेवनाय जादों बेनि उनाव जोङो बेवहाय बेखेवगिरि महरै भबेन चन्द्र बर' बिथांखौ जोङो बेखेवनाय जादों आरोबाव रुंसारि सनाराम बर' गोसोखां जौसां बेखेवनाय बेवहाय बिपिन बर' बिथांखौ जोङो लेंदोंमोन बिथाङा देहायारि प्रब्लेम जानायनि थाखाय बिथांखौ जों मोननो हायाखैब्लाबो आङो नैबे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि महरै आंनो बे जौसांखौ बेखेवनानै होनाय जाबाय बेनि उनाव जोंहा रुंसारि राजेन्द्र बर' गोसोखां जामुंसालि बेखेवनाय आयदामोन बेयाव जोङो मानगोनां जोंनि फरायसालिनिनो बारग' गाहाय फोरोंगिरि मानगोनां प्रबिन नार्जारि बिथांखौ जोङो बेखेवनाय जादों बेनि उनाव हारिमु बादायलायनाय दङ बेवहाय जोङो जोंनि बे फरायसालिनि खाथिनिनो मानगोनां प्रतुल नार्जारि बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों बिथाङा नावकाता जौसिन फरायसालिनि लोगो फोरोंगिरि बिथाङा सफैखाबाय दा बेखौ दसे उनाव जोङो बेखेवहोनो सानदों गाबोननि हाबाफारि आरो बेनिफ्राय मोनसे दंबावो जोंहा सोलोंथायारि सावरायमेल बे सोलोंथायारि सावरायमेलाव जोङो
फुंखा सुबुं बायदियै जोङो बिनन्द सरगियारि सार बिथांखौ जोङो मोननाय जादों। बिथाङा के.बि. धिखा देउलखुसि जौसिन फरायसालिनि बिथांखौ जों मोननो हादों। बिथाङाबो सफैखाबाय। दा दसे उनावनो बिथांखौबो जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायगोन। बेनि उनाव गाबोननि हाबाफारि बायदियै फुङावनो दङ 7:30 जोंहा बिफांसा गायनाय। बिफांसा गायजेनगिरि महरै जोङो रुपनारायण नार्जारि मासिगिरि नावकाता VCDC बिथांखौ जोङो माने खावलायनाय जादों। आरो बेनि उनाव जोङो 8:30 जोंनि फरायसालियाव जोंनि फरायसालिनि गासैबो फरायसुला फरायसुलिफोरखौ लाफानानै गेलेमु बादायलायनाय होदोंमोन। बे गेलेमु बादायलायनायनि बान्था राननाय जागोन। बेनि उनाव जोंहा दङ मोनसे बे जोङो नैबे 75थि गायसनथाइ सान जिथु प्लेटिनाम जुबिलि बे प्लेटिनाम जुबिलिनि मुङै जोङो गांसे बिसम्बि दिहुननाय जादों। बे बिसम्बिखौ जोङो बेखेवगिरि महरै रबिराम ब्रह्म सार गोरायुं नावकाता मिलन जौसिन फरायसालिनि बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। आरो बेखौ जोबनाय लोगो लोगोनो जोंना जामुं जानाय जागोन। जामुं जानायनि उनाव जोङो गेवलां मेल लानाय जादों। गेवलां मेलाव जोङो बेखेवगिरि महरै मानगोनां गणेश कछारी सार मावफुं सोद्रोमा BTC क'क्राझार बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। आरो बिथांजों लोगोसेनो गाहाय आलासि महरै मानगोनां मुस्रि बिस्वजित दैमारि बुंथिगिरि आसाम आयेन आफाद दिसपुर बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादों। आरो बेनिफ्राय जोङो थि बुंथिगिरि महरै मानगोनां मुस्रि अरुनजय खुंगुर ब्रह्म खोन्दो गुदि सोलोंसालि मावख'गिरि तामुलपुर बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादों। सरासनस्रायै जोङो गुदि फरायसालि हिसाबै जोङो बेखिनि जोङो माबाखौनो लानाय जादों आरोखि हाबाफारिफोरखौ जोङो